सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि अर्गानाइज खालामनायाव दिनै सीमान्त मिलन संघ सारिदुवार बालिपारा मोनसे सोलोंथाइ सांग्रांथि हाबाफारि लानाय जादों। दा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै आं गोजोननाय मोनदों जोबोर। 200निख्रुइ बांसिन फरायसाफोरा दिनै 11-12 फरायबाय थानाय फरायसाफोरा बे ओनसोलनि फरायसाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो सोलोंथाइनि सांग्रांथिनि जे हाबाफारि बे सांग्रांथिनि हाबाफारियाव बिथांमोना गोसो होनानै बिथांमोना जि थांखि लानानै फैदों बे थांखिजों गोसो होनानै दिनैनि बाथ्राफोरखौ खोनासंदों। जाहाथे फैबाय थानाय समाव बिथां फरायसाफोरनि गेजेरनिफ्राय जाहाथे मोजां सुबुं उजिनो हायो आं बे बाथ्राखौ बे हाबाफारिनि गेजेरजों खावलायदों। दा बे हाबाफारिनि गेजेरजों खावलायबावदों जाहाथे जों अख्राङाव हाथरखिखौ नायो, अख्राङाव जों बायदि नायो, नाथाय जों अख्राङाव नायालासिनो बे फरायसाफोरनि गेजेरजोंनो जाहाथे जों हाथरखिखौ मोनदाङो, हाथरखि बायदि जों बिथां फरायसाफोराबो जाहाथे जोंबाय थानो हायो बेबायदि साफा गोख्रों फरायसा बे ओनसोलनिफ्राय ओंखारथों आं बे बाथ्राखौ बे हाबाफारिनि गेजेरजों दिनै फोरमायदों। नंगौ बे बाथ्राया थार। दा बेखायनो दिनैनि बे हाबाफारियाव आं बे बाथ्राखौ खावलायदों जे गाज्रि मुवा बेसादजों जाहाथे मुखुब थायालासिनो, बाइक स्कुटि सालायनानै बेरायालासिनो जाहाथे फरायनायाव गोसो होनांगौ। दा दिनै आं बुंदों जे फरायसाफोरा दिनैनिफ्राय 5 बोसोर 10 बोसोर उनाव माबा मोनसे जानायनि सिमां नुयो, सोरबा डक्टर जानायनि सिमां नुगोन, सोरबा इन्जिनियार, सोरबा मिलिटारि, सोरबा प्रफेसार, सोरबा टिचार, सोरबा बिजनेसमेन जानायनि सिमां नुगोन। दा बिनि गेजेरजों जाहाथे बै जायगायाव सहैनायनि सिगां, गावनि थांखियाव सहैनायनि सिगां जाहाथे बिनि लाइफआव बा बिनि जिउआव जेबो जाहाथे गाज्रि मोनसे थासारिया फैयाथों। दा बिनि थाखाय बेबायदि गाज्रि थासारि फैयोबा खिन्थु फरायसाफोरनि बा लाइमोनफोरनि जितु सिमां बे थांखिया जाफुंनाय नङा, गासिबो फेलें जागोन। दा बिनि थाखाय आं दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों खावलायनो सानदों जे जोंनि फरायसा लोगो बिथांमोना जाहाथे गावनि थांखिखौ फकास होयो, जाहाथे बे जौ जुवा ड्राग्स बा गाज्रि एन्टि ससियेल हाबाफारिनि गेजेरजों मुखुब थानो नाङा। बेजों जोंनि लाइफआ, जोंनि जिउआ, जोंनि समाज, जोंनि न'खर, जोंनि हारिमुवा बेजों थांना थानाय नङा। दा बेखायनो बेफोरबायदि थासारिनिफ्राय साफ्रोमबो फरायसाफोरा जानगाराव थायोब्ला मोजां जागोन आं बे बाथ्रा। दा दिनै केरियार होनोब्ला गोबां केरियार दङ दिनै। दा जों सासे मानसि हिसाबै जोनोमनिफ्राय सोर 70, 80, 90, 100 बोसोर थांना थायो बै समसिम जोंनो केरियारखौ नांगौ जायो। मानोना जों सासे मानसि हिसाबै थांना थानो नांगोन आरो मानसि हिसाबै थांना थानोबा जोंनो केरियार नांगोन, जायनि गेजेरजों रांखौ खामायनो हायो। जोंनो इक'नमिकलि जों साउन्ड जानो नांगोन। दा केरियार होनोबा गोबां अपसन दङ, जिखुनु खामानिखौ जों केरियार हिसाबै लानो नांगोन। दा आं बेखायनो खावलायदों जे फरायनायनि गेजेरजों फरायसाफोरा गावनि स्किलखौ लांनांगौ। दा स्किल होनोबा जोंना मोसानाय दङ, मेथाइ खननाय दङ, खारनाय बारनाय दङ, सावगारि आखिनाय दङ, गोबां हाबाफारि दङ जाय हाबाफारिफोरखौ जों स्किल हिसाबै मिथिगौ। दा बेफोरनि गेजेरजोंबो सासे फरायसाया केरियारखौ लाना थांबाय थानो हायो। न' डाउट बिनिया फरायनायजों केरियारा जायासै, बा सोरबा फरायनायजों डक्टर जानो हायासै, सोरबा फरायनायजों इन्जिनियार जानो हायासै, प्रफेसार कलेजनि माबा माबि जानो हायासै, बा टिचार जानो हायासै, मिलिटारि आर्मियाव थांनो हायासै। नाथाय बेफोर बिथिंजोंबो गावनि केरियारखौ लांनो हायो आरो बिनि थाखाय जोंनि गेजेराव गोबां हाबाफारि जों लाबावनांगोन। मालाबा मटिभेसन आरो केरियार प्रग्रामजों मिक्सआप जानो नागिरो। मटिभेसना एसे आलादा जायो आरो केरियार काउन्सिलिंआ एसे आलादा जायो। खिन्थु नाथाय दिनै जिहेतु हाबाफारि एसे समनिबो आंखाल जाबाय, बेयाव एसे मिक्सआप जादों। जियानो जा मोनसे कनस्ट्राक्टिभ सावरायनाया दिनै बे हाबाफारिनि गेजेरजोंबो जादों। दा बेखायनो जों केरियार मेलाखौ जों लानो नांगोन। 3-4सो अपसन थागोन जि जायगायाव जि केरियाराव फरायसाफोरा गोसो बा लाइमोनफोरा गोसो, बै अपसनाव फरायसाफोरा थांनानै लेक्सारफोरखौ खोनासंनो हायो। दा बेखायनो बेफोरबायदि हाबाफारिखौ जों गामि लेभेलाव लानांगोन, जोंनि आनसलिकआव लानांगोन, डिस्ट्रिक्टआवबो लानांगोन, जाहाथे केरियार काउन्सिल अपसन वाइसआव जायो। सोरबा टिचिं लाइननि केरियार बे आलादा जागोन, सोरबा इन्जिनियार डक्टर बे आलादा, सिभिल सार्भिसनि आलादा जागोन। जाय फरायसाया बहा गोसो बै जाहाथे जायगायाव थानानै बैनि लेक्सारखौ खोनासंनो हायो। बेबायदि मोनसे स्पेसिफिकखौ लायोब्ला केरियारनि सायाव मोजां मोनसे क्लियारिफिकेसना फरायसाफोरा मोनगोन होननानै आं सानो।